हेलो लोगोफोर फिन खनसेबाव बरायबावबाय बड' जब इनफो अफिशियेल इउटुब चेनेलाव दा बयनिसिमबो गुड मर्निं थाबाय आरो लोगोसे अल द बेस्ट फिन जाबाय नेक्स्ट आपकामिं एग्जाम फरेस्ट गार्डनि थाखाय स' एडमिट मोननाय नंला लास्ट डेट फैबाय थ' जों बेखौ नायगोन फरेस्ट गार्डनि एग्जाम पेपारा माबायदि फैदोंमोन गोबां कमेन्ट्स खालामदोंमोन ना PDF फाइल नांगौ होननानै दा दिनै नोंथांमोननो लाना फैदों बेखायनो भिडिअखौ नोंथांमोना जोबजासिम नाय अब्लासो बुजिगोन आरो जायफ्रा चेनेलाव गोदान साबस्क्राइब खालामना ला बेनो जाबाय बड' जब इनफो इउटुब चेनेलाव जेब्लायबो बर' रावजों साख्रिनि आपडेट लोगोसे सरकारि लन स्किमनि सायाव नोंथांमोना आपडेट मोननो हागोन दा जों एडमिट डाउनलड खालामनाय जों नटिसखौ नायनोसै बेनो जाबाय बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि अफिशियेल वेबसाइटआव स' दायो जों नटिसखौ नायनोसै आरो नटिसआव गोबांथार माखासे गाइडलाइन्स दङ जों बेखौ फल' खालामनांगौ जायो नङाबा जोंहानो प्रब्लेम जायो दा बेखायनो लास्ट डेट एडमिट डाउनलड खालामनाय डेटआ फैबाय दा जायफ्रा खालामाखैमोन दिनैनो खालामना लादो मानो होनोबा लास्ट डेटआ 13निफ्राय 16सिम होदोंमोन नालाय स' बिनि गेजेराव नोंथांमोना डाउनलड खालामनांगोन नङाबा लिंकखौ जुदि बोखारोबा जों एडमिटखौ मोननाय नङा जास्ट नोंथांमोना एडमिटखौ प्रिन्ट खालामना ला नङाबा PDF फाइल खालामनानै दोनबानो जाबाय आरो नांगौ जायोबा नोंथांमोना प्रिन्ट खालामनानै लानो हागोन आरो दा बेनो जाबाय नोंथांमोननि अफिशियेल नटिस दा बेखौ जों मिथिबाय आरो लोगोसे 22 डिसेम्बराव एग्जामा जागोन फरेस्ट गार्डआ जेरावनोखि नोंथांमोना जानुवारि फेब्रुवारियाव फिजिकेल टेस्ट जानाय चान्सआ दङ बेनो जाबाय PhD जेराव PhD होनोबा जों थाबायनांगोनसो आरो जोंनि हौवाफ्रा थाबायनांगोन फरेस्ट गार्ड बेनिफ्राय फरेस्टार ग्रेड 1 बे मोननैजों मोनसे कम्बाइन फिजिकेल टेस्ट लानाय जासिगोन जानुवारि फेब्रुवारियाव स' बेखायनो जों हौवाफ्रा 26 km थाबायनांगोन आरो हिन्जावफ्रा 16 km थाबायनांगोन बेनो जाबाय 4 घन्टायाव एबा 4 आवार्सआव नोंथांमोना बेखौ थाबायनानै कमप्लिट खालामनांगोन नों थाबायो ना खारो जायखिजाया टाइमिंआव नोंथांमोना सौहैनांगोन आरो बे जोबनाय लोगो लोगो लास्टआव नोंथांमोनखौ मा लागोन बेनो जाबाय भाइभा टेस्ट लागोन जेराव नोंथांमोना नेगेटिभ मार्किं गैया 100 मार्क्सनि दा एग्जाम जाना थांगासिनो 2 घन्टा जागोन फरेस्ट गार्डआवबो 2 घन्टा आनजाद नोंथांमोना होनो मोनगोन नोंथांमोना ब्लु नोंथांमोना लिरनाङा बाट नोंथांमोना ब्लेकजों लिरनांगन एग्जामाव स' बिनिफ्राय PDF फाइल नोंथांमोननि कुइसन पेपारखौ लाना फैदों माबादि कुइसन फैदोंमोन फरेस्टार ग्रेड 1आ माबायदि फैदों जों बेखौ नोंथांमोननो लाना फैदों जाहाथे एसेबाबो आइडिया मोनो नैबेनो जाबाय नोंथांमोननि फरेस्टार ग्रेड 1नि एग्जामनि बागै फुल मार्क्सआ 100नि मोनसे हाबानो 1 मोनो आरो बेयाव नेगेटिभ मार्किं गैया गोसोबादि आनजाद होनो हागोन दा बेयाव साबजेक्ट होनोबा नोंथांमोना ससियेलखौ नायनांगोन समाज बिगियाननिफ्राय गोबां फैदों अके बेनो जाबाय GK लेभेलाव थ' GK लेभेलाव नोंथांमोना बेखौ नेसनेल इन्टारनेसनेल GK नायनांगोन आरो लोगोसे साइन्स फैदों साइन्सआव गोबां हार्ड मोनदों जायनाखि आर्ट्सनि मेथ्स फैदों इंलिस फैदों अके बे मोनब्रै मोनबानिफ्राय फैदों एन्ड रिजनिं फैयाखै दा फरेस्ट गार्डआवबो फैनाय नङा मानो होनबा नटिसआव बुंखादों नालाय बिथांमोना आरो लोगोसे नोंथांमोनाबो नेगेटिभ मार्किंबो गैया मोनसे हाबानो 1 मोनगोन आरो माइनास पइन्टबो जाया आरो दा बेनो बुजिबाय नोंथांमोननिया देन बेनिफ्राय नेक्स्टआव BTC नलेज फैनो हागौ फरेस्ट गार्ड हिसाबै बाट नैबे फरेस्टार ग्रेड 1आव BTC नलेज फैयाखै खालि नेसनेल इन्टारनेसनेल फैदों आरो दा बेखायनो BTC नलेजखौबो नायनानै दोन गार्डनि थाखाय जाहाथे फैयोब्ला जोबोद हेल्पफुल जागोन आरो मोनसे बाथ्रा बेयाव गोबांथार बिजाबनि राइटार्सफोरनि नाम फैदों बेखौबो नोंथांमोना जाहाथे नायो दा बेनिफ्राय फिजिकेल टेस्टनि थाखाय नोंथांमोना रेडि जादो जायनोखि दाखालि फरेस्टार ग्रेड 1आव 75 प्लास मोनना दङ नोंथांमोननिया फैनाय चान्सआ दङ मानो होनोबा फिजिकेल टेस्टआव एसे बुरजा लाङो नालाय दा हाई काट अफ मोननायबो दङ बाट एभारेजखौ लाङो दा फिजिकेल टेस्टआव ओरैबायदि जायो खायसे माने रेजेक्ट जायो जेरै हाइटआवबो जायो बेनिफ्राय चेस्टआवबो जायो आरो दा बेखायनो एसे बुरजा लांखायो जाहाथे माने फिजिकेलि फिट मोननो हायो लास्ट प्रसेसआव आरो दा बेखायनो टेनसन दाजा जायनाखि खम नाम्बार मोनदों नोंथांमोनाबो बै समाव भाइभा टेस्टआव नाम्बारा दाजाबहैनानै नोंथांमोनाबो फाइनाल लिस्टआव फैनाय चान्सआ थायो आरो खायसे भाइभा टेस्टआव हाया नालाय दा बेजोंबो सोनारगोन बै समनि फाइनाल लिस्टआव दा बेखायनो नेक्स्टआव मोजां प्रिफारेन्स होबानो जाबाय भाइभा टेस्टनि थाखाय आरो दा बेनो जाबाय नोंथांमोननि साख्रिनि सायाव देन बेनिफ्राय बयनिसिमबो अल द बेस्ट थाबाय नेक्स्ट एग्जामनि थाखाय दा जोङो जोबनायाव एडमिट डाउनलड खालामनाय centralselectionboard.com होबानो गुगोलाव बेबायदि फैगोन देन बेनिफ्राय डाइरेक्ट पेजाव जों फैनो हागोन दा नोंथांमोना टेनसन दाजा बे पेजनि डाइरेक्ट लिंकखौ आङो डिसक्रिप्सनाव होना दोनदों दा नै नोंथांमोननि ओरैबायदि कारेन्ट जब लिस्टआव दा मोनसे एडमिट होगासिनो दङ बेनो जाबाय जोंहा पस्ट ओंखारदोंमोन 193 ग्रेड 4 हिसाबै दा बेनिनो सिट मोनसे अफिसियेल माने डिपार्टमेन्टआव बेयाव ITIनि दङमोन आरो बिथांमोननि इन्टारभिउआ 21 डिसेम्बराव जाबावसिगोन आरो बे जोबनाय लोगो लोगोनो ग्रेड 4 फाइनाल रिजाल्टआ फैगोन दा सर्सआव मोननाय बादिबा 30 मार्क्सनि भाइभा लादों होनना खोनादों अके बाट अफिसियेलि मोनथियाखै सर्सआव मोननाय बादिबा दा फरेस्ट गार्डआव लिंकआव थुनाय लोगो लोगो जों एडमिटखौ बाव डाउनलड खालामदो अके स' नोंथांमोननि नामजों नङाबा फन नाम्बारजोंनो हायो बेखौ डाउनलड खालामनानै एडमिटखौ लाखा नङाबा उनावहाय लिंकखौ जुदि बोखारोबा प्रब्लेम जानो हागौ दा बेनो नोंथांमोननि थाखाय PDF फाइला दङ डिसक्रिप्सनाव नोंथांमोना डाउनलड खालामना लादो जायफ्रा गोबां कमेन्ट्स खालामदोंमोन आरो बिदोंमोन